हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनै आंहा खान्थाल जानो फैदों न' खाथियावहाय जोबोद गोथाव बे खान्थाला गोथाङै जाग्रा बिसबाबो फिसा फिसा आरो गोमोमोखा जा गोदै जायो जानोबो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो आरो आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर दिनै ज्राव ज्रावखा हादों जा गोसावखा होमबाबो जानोसै बिदि अखा हानायखौ जानो मोजां मोनो खान्थालखौ लोगोसेनो दिनैहाय बेलासिनि जानोसै आरो नै अखा हाबाबो जोंना खान्थालखौ दानबाय नै ओरैबायदि गोमोमो कालारा खान्थाला जा समायनाखा जा गोथाव जाखायो बेगराबो फिसा फिसा बिसबाबो एसे फिसा जा गोथाव आरो माने खान्थालनि दैया मोजांथार बेनो बेखौनो जानोसै दिनैहाय आब'आ नै खान्थालखौ दानगासिनो जोंना दहायनियालाय अखा हासोदों बिबारानो गावबो ओंखारखाया दां माबोरै मोनदों अखा बोथोराव खान्थाल पार्टि जानानै बिराद गोथाव नंगौना नङा मोजांथार गोथाव ना बिराद मोजां जादों माथो जा दे खान्थाल पार्टि नै जासिदोलै नै फानलु बाथोन दंबावसो नै फानलु बाथोनजों खान्थाला नै एसे जाखानोसै दिनै अखायाबो जि हागासिनो नै बाहेरावहाय अखा बोथोरावसो जोंना खान्थाल जायो नङा बिराद गरम जायोना अखा हानायाव जाबा माने थान्दा जायो आरो नै अखा हागासिनो बरिया गोमोमो गोदैथार खान्थाला खान्थाल गोथां जाग्रा नै हाथाया गैया नै खान्थाल अरखा सोदों आसपेल गोथाव जानो रोंदों जानो जिरनोनो रोङाखै माथो हनै माबायदि